खुलुमबाय, इडुकिड्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं दिनै नोंथांमोननो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथानि मुङानो जादों दाउब' आरो दाउखा। सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखलाबायना हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो आरो आं फोसावनाय भिडिअखौ थाब सिगांग्रो नायनो हायो। फंबाय बिनानावमोन, आं बिदिब्ला नोंथांमोननो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै। मोनसे हाग्रायाव मासे दाउब' आरो मासे दाउखा दंमोन। सानैबो जोबोर मोजां लोगोमोन। फांसे फाख्रि दंफां सायावनो मानैबो थायोमोन। फाख्रि दंफाङानो बिसोरनि थाग्रा जायगामोन। सानाव जायै लोङै मोनाबिलि जाबा बे फाख्रि बिफाङावनो थाफैयोमोन आरो माब्लाबा माब्लाबा सानजौफुआव जिरायब्ला जाखां लोंखां बेहायनो गावसिनि जायगायावनो जिरायफैयोमोन। बेबायदिनो सानसेखालि सानजौफु समाव जाखां लोंखां दाउब' आरो दाउखा फाख्रि बिफाङाव जिरायफैनानै दंमोन। बे जिरायफुनाय समावनो सासे लावखारा फाख्रि दंफांनि सिङाव जिरायफैदोंमोन। सान्दुङा गोसाखाय लावखारा मोसौखौ गुमथ'नायनि उनावनो फाख्रि दंफांनि सिङावनो दसे जिरायनो होननानै जिरायफैदोंमोन। नाथाय जिरायबाय थानाय समावनो दो उन्दुलांसनदोंमोन। बे समावबो दंफां सायाव दाउब' आरो दाउखाया मानैबो दंमोन। साना सोनाबजों थांनाय लोगो लोगो दंफांनि सायख्लुमाबो दावलांनो हमबाय। बे समाव उन्दुलांनाय लावखारनि मोखां थोंजों सान्दुं नांफैदोंमोन। दाउब'आ नुहुरना गावनि गांखौ फुवारनानै सान्दुंखौ होथेना होदोंमोन, जाहाथे लावखारनि मोखाङाव सान्दुङा नाङा, सायख्लुमा मोनथों होननानै। दाउब'नि गोसोआ मोजांमोन, बेखायनो लावखारनि उन्दुफुनाय समाव सान्दुं नांनायखौ होबथानो एबा सायख्लुम मोनहोनो थाखाय गावनि गांखौ फुवारनानै लावखारनो सायख्लुमखौ होदोंमोन। दाउखानि गोसोआ नाथाय मोजां नङामोन। दाउखाया लावखारा बेबायदि उन्दुनायखौ बियो मोजां मोनाखैमोन। दाउखाया सानबाय गोसोजों गोसो दंफांनि गाहायाव उन्दुनाय लावखारनि खर'आव खिनानै होनांगौ होननानै। जेरै साननाय बेबायदिनो दाउखाया लावखारनि खर'आव खिद्लानानै हरबाय। ओजों दाउब'आ गावनि गांजों साया होगासिनो दं आरो दाउखाया माब्लाबानो लावखारनि खर'आव गोजौनिफ्राय खिद्लानानै हरबाय। दाउखाया खिहरनायजों लावखारा सिरि मोनबाय। खिहरखांनाय लोगो लोगो दाउखाया दाबसे गुबुन जायगायाव बिरलांनायसै। लावखारा सिखारनानै दंफां सायाव नायदावलाबायबाय, मा दाउआ खिहरखो होननानै। नायहरलाबायबा नुहुरबायदि दाउब' मासेया गां फुवारना दंगासिनो दं दंफां दालायाव बानानै। लावखारा जोबोर रागा जोंबाय। लावखारनि आखाइयाव बोरला दंखायोमोन। रागा जोंनानै दाउब'खौ खिथेर होखारनो होनना बोरला फाथिना गावहरबाय। लोगो लोगो दाउब'आ गांलाबायाव गोग्लैफैबाय। दाउखानि आखुआ गाज्रिखा होनना बयबो बुंखायो। दाउब'आ बे गाज्रि आखुनि दाउखाजों लोगो जानानैनो खैफोदाव गोग्लैनांबाय, गावनि जिउखौबो बावनो गोनां जाबाय। बेबायदिनो लावखारा खिथेर होखारनो होननानै दाउब'खौसो गावबाय, नाथाय दायखौ मावदोंमोन दाउखायासो। फंबाय बिनानावमोन, बे सल'बाथानि गेजेरजों मोनसे खोथाखौनो सोलोंनो हायोदि गाज्रि आखुनि सुबुंजों माब्लाबाबो लोगो जानो नाङा, आरो लोगो जायोब्ला बे गाज्रि सुबुङा लोगोखौनो खैफोदाव खोख्लैफिननो हागौ। बेखिनियावनो सल'बाथाया थुंगेबाय। गोजोन्थों।